लोगोफोर नै आंहा डिनारनि थाखाय दाउ ब्रयलार एन्ड आलु फ्राय खालामगासिनो दं आरोना नै हेलो एवरीवन गुड इभिनिं बयनिसिमबो आरो दिनै आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ ना मा होनो मानो मोजाङै गैया जानो ना आंबो दंसाबो आरोना गेजेरावनो नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै नायदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै गालां आरोना अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै दा जोङो थांनो ओंखारदों बिमा फिसा बबेयाव थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांफाबाय थादो लोगोफोर दा आङो रेडि नै जेकेट गानना लाबाय ओमफ्राय आङो खर' लोबदोंमोन नालाय ओमफ्राय आङो दा खानायखौ खानानै लाबाय आरोना गुसु मोनदों खानाया रानबायबो आरोना खानायाथ' आंना बांद्राय बुरजा नङा बेखायनो रानबाय आरो मोनाबिलियाव लोब्बाबो आरोना ओमफ्राय नै आङो गुसु मोननायखाय जेकेट गानबाय ओमफ्राय जों दा थांबाय थानोसै लोगोफोर फिसा सानैयाबो रेडि जाबाय आरो आंहाथ' जाखाबाय मामिया गानखांबाय जुथाखौ गानगासिनो दे गानदो दे सौफैनाय लोगो लोगो नै आं थाजा फ्रेस मैगङावसो नोजोर गोग्लैबाय आरोना ओमफ्राय नै बेदराबो दानगासिनो नैबे फान्थावखौनो आङो दा माने लानो सानबाय आरोना बिराद गोथाव आरो ओमफ्राय आंना बेदरा रेडि जाखाबाय नै बेदरखौ लाबोबाय आरोना आङो ओमफ्राय नैबे जा साखाथियावनो दङ जा फुजि एक्ट्रेसनि न' आरो कालारा कमप्लिट जाबाय बेनिया नै मालाय बिफाङावहाय मुनजों साजायनानै दोनदों आरो मुनथ' नङा माने मुन होनबाय आरोना आङो जि समायदों ओमफ्राय नैबेनो जोंहा फुजि एक्ट्रेसनि मेन गेट आरोना लोगोफोर सिम्पोल आरोना बिराद मोजां आरो खिन्थाफिनबावबाय आरोना आङो फैयै फैनानै न'आव सफैफिनलायबाय मा बियो मा साम'सा ओमफ्राय साम'सा लाबोबाय नै जानो ओमफ्राय आङो मा लाबोखो नोंथांमोनाथ' नुखादों दहायो बियो ब्रयलार बेसेबां जागोन अनुमान नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरलाय ओमफ्रायहाय आं मा लाबोखो आधा किल' नैबे लकेल दे बान्दा कफियाहाय ओमफ्राय नै लोगोफोर फान्थाव लाबोदों आरोना आङो जि मोजां ना फान्थावा दाखालि आङो लाबोनानै जाफैखांबाय गोथावथार आरोना जि मोजां रुयो लकेल नालाय नै गोरलैसो आरोना लोगोफोर ओमफ्राय फवा 10 थाखाल' बिराद मोजां आरो बेनो आरो ओमफ्राय जोंहा फिसा सानैया अर सायनो होननानै बुंबाय थानायखाय माने बाहेरायाव अर लागायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय अर सायनानै साम'सा जानोसै जाहैदों नोंसोर आखाइ सुखाजोब्बाय सानैबो नै बेलाय बेवहाय अर सुदों नै लोगोफोर सिलायावहाय माने गामियाव रायलायहरबा माने अर सायदों खोनायो नालाय जोंहाबो अर सायनोसै मामि होननानै बुंबाय बेखायनो दा आङो अर लागायनानै होबाय ओमफ्राय नै जोंना बेनो आरोना फिसालायानो एकदम अर सायनो माबा प्लेट नांगोन ना साम'सा साटनि आरो मोनथाम प्लेट लाबो मोनथाम मामि फिसायाबो गोजांलायबावासै आरोना ओमफ्राय जोंना नै अर सावनाया जाहैबाय नै औवा बन एसे दङ आरो ओमफ्रायो नैबे मैथा बिफांसोमोन गोरानखाय माने खामदों आरोना प्लेट लायदो थां बाबा उय बहा जागोन प्लेट लायदो लाया दै सावना होदे खामफाथोंसै फोरो साम'सा प्लेटखौबो मोनसेल' लानानै फैबाय बियो बोरो नै लोगोफोर जानोसै साम'सा दादानो हरदो दादानो ओरै लाइट गैया नै लोगोफोर खोमसि जादों र' गाबोन लानानै लागायफैनोसै गोलैबाथाय गैला मोजां हमनानै जा मिथिबाय गोथावथार जाबाय नै सासेयाबो गोथाव आरो जायो जानोसै दे जाग्रो बिदा बिनानाव मोनसे प्लेटावनोहाय नै चाटनिखौ फोनै जागासिनो दङ माथो आलु जानो बायोमोनलाय नोंलाय जागोन साम'सानि आलुखौ जानोसै नै आंहाबो गरम आरोना
जानोसै ओमफ्राय दसे अर सायनोसै ओमफ्राय संसै आरोना लोगोफोर दहाय लाबोनाय दाउ बेदरखौहाय अरा नै जि मोजां खामबाय नै जोंना लोगोफोर ओरैबायदि माने अरनिफ्रायनो सिखारनो बासिगोन आरोना नै गोलैलायलांबाय हनै सासेना सातनिया जाखांबायमोन एसे फोनबावनो हनै दे जाबाय दे मा जाबाय दे जाबाय दे जा दे लोगोफोर नै आंना बेदरा रेडि जाबाय आरोना बेखौ आङो 150 थाखानि लाबोदोंमोन ओमफ्राय बेनिफ्राय खमसिन आं दोनबाय बेखौ आङो रेडि खालामबाय आरोना संनायनि थाखाय ओमफ्राय दा नै आङो बेवहाय देनानै लाबाय हाइजें सामब्राम गुफुर बानलु गोथां आरोना ओमफ्राय नै हानानै लाबाय आं आलु आरो पियासखौ दरनै हाना होबाय आरोना आं दा रेडि संनो थाखाय नै सारायबो फुदुंखाबाय ओरै दै गुदुङाबो दुंहांबाय दा सारायखौथ' गरम खालामखाबायानोसै ओरै दैया आंना ग्लब ग्लब गोदौथारबाय नै बियो जाबाय आं बेखौ बन्द' खालामना लानोसै ओमफ्राय थावाबो आंना दुंहांबोगासिनो आरोना आं थाव लुनायखौ खिथाबाय थायासै दा थावाबो दुंहांगासिनो सारायाबो गुदुं जाखाबाय ओमफ्राय नै बेथ' रेडिखासै बेखौनो दा आं हरनोसै आरो हरबाय नै आं सामब्रामखौ एवना लाग्रोनोसै आरोना आंना एकदम जेरै गोसो एरैसो संलाबायो गोथावल' जानांगौ आरोना लोगोफोर थावा बेरदेरबाय दरनै हाबाय आरोना आङो पियासखौ एसे गोथाव जानो सानदों मिलौसिनो खोमा ओंखायनो आङो दरनै होबाय आरोना सामब्राम गोजाखौहाय जाबाय लोगोफोर नै आं दा बेदरखौ हरनोसै एवदबनानै लाबाय आरोना आङो आयौ फिसाया गारबायासो गोलैलायलांबायहाय बेखौ एवहरनोसै आं ओमफ्राय नै एवबाय आं गारबा गोग्लैदोंमोन फिनबाय आरोना फिननानै एवफिनबाय एरफिनबाय नायनोसैलाय लोगोफोर माबायदि जाखो आंना आखाइजोंनो दांनानै आङो दिनै ग्रेभि जागोन ना फ्राय जागोन दा नोंथांमोना नुसिगोन आरोना आंनि मामि फिसाया ओरै लेखा फरायगासिनो दङ आरोना गावनि टेबोल फिसायाव ओरै थानानै फरायमा एसे बिदि थानानै फराय दे फरायदो मा दे आं बेदर एवगासिनो दङ ना Solar system. Sun is the biggest star. The sun lives at the center of the solar system. The sun is very big in size and round in shape. The sun gives us heat and light. दे फरायदो दे मा दे नै आंना ओंख्रिया मारै जाखो नायफिनबावनोसैलाय लोगोफोर नै वाव आङो मिट मसाला होदों नै लोगोफोर मोननानै थाथ'दोलाय एसे रोमै अर होना होनोसै आं आरोबाव एरबावनोसै लोगोफोर अरखौथ' आङो खम होना होदोंमोन कालारखौ मोजां नुवाखैहाय नै बोरैबा नोंथांमोना फुरगेवगेवसो नुदों जानांगौ ना नै खिन्थु मोजां कालार फैयाखै आरोना मबाइलावहाय अरखौ होना होबाय आङो र' एसे एरनानैहाय दै होना होनोसै आरोना आङो दसे खोबनानै होबावनोसै नै एसे बेलासियावसो माने खर' लोबनायखाय एसे माने गगा मोनदों आरोना नङाबाथ' आङो ओरैनो गगाखौ मोनखायानो होनजायो गगा मोननाय गुजुनाय खम आरोना आंना बहुतनो ओमफ्राय एसे मोनदों आरोना खिन्थु सानाव जेबो मोननाय नङा आरोना ओंखामबो उखैबाय माला मोनो बेखौनो नेगासिनो दं आरोना आं लोगोफोर
नायबावसैलाय आलुआबो जि मोजां रुइबाय नै बेनो दिनैनि जोंनि डिनारनि थाखाय आरोना दा आङो बे आलु आरो दाउखौल' फ्राय खालामगोन आरोना लोगोफोर दहायनि साननि ओंख्रियानो दंखाजोबो आङो दहाय फुदुंनानै लाखानाय दै आरोना बियो दै गुदुं एसे होना होनसै आरोना जाबाय लोगोफोर नै आंना ओंख्रिया फुरा माने गोदौगासिनो दङ आरोना टेस्टि नुखाबाय नै टेस्टि एबारसो एसे कालार फैनाय नुदों नै लोगोफोर जि मोजां कालारखा नङाबा जासिगोन आंना ओंख्रिया वाव जाबायानो आं बेबायदिनो जागोन आरोना बांद्राय ड्राइबो नाङा आरोना आङो ओमफ्राय आं दा नै दुन्दिया हरनानै लाबाय आरोना न'नि दुन्दिया लकेल बायनाय आरो थेवबो न'नि लकेल आंनाथ' गैखाया गैखालानो गोथाव नुदोंना नुवाखै नै लोगोफोर साखिनायनोसै आरोना आङो एबार जाबाय बानलु संख्रै ज्रोम जानाय बायदि होखादों आरोना आङो बन्द' खालामसै खनसे एरबावनोसै साखिनायनाय हुदा दंखायो नालाय लोगोफोर साखिनायनोसै आरो ओमफ्राय आं आलु लानोसै आलु नै कालारा दासो फैदों लोगोफोर जि मोजां कालार आरोना गोथाव लोगोफोर बिराद गोथाव जादों आरोना थारैनो माने आङो बिदिखौनो जानो लुगैखादोंमोन ओमफ्राय आंना ओंख्रिया दहायनो दंखाजोबो संनांला आरोना भिडिअआ गोलाव जागोन बेखायनो आङो ओंखाम एरि संनाय भिडिअ लालायासै दा आङो ओंखाम संनोसै ओमफ्राय गथ'फोरजों दसे थाबावनोसै बिनिफ्राय डिनारखौ खालामसै आरोना लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय